समायना बारसे बिबार लोगोफोर बे खन्थाइखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ जोबजासिम खोनासंलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन होनना फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायनोसै। समायना नों बारसे गेवलांनाय मोदोमफ्रु बारसे बिबार जानानै बारफैदों आंनि गोसो बागानाव रजे। नाथाय रजे, नों बिबारखौ जोथोनै लाखिनो आंहा गैया रजे। गोसो गोरबोनि अनगायै गुसु थान्दा एसि न' गंसे। नोंनि समायना बारफुनाय गेवलां महरखौ दुमनानै जोथोनै दोननो रांखावरि बारि गंसे। नोंखौ आं खानो सानब्लाबो मोनहाया आंनि आखाइनि आसि। गिनाय मोनो खानानै लाबोनो आंनि गिजि देरानि बारियाव। रहायलांगोन नोंनि मोदोमना समायना। दा सान नों रजे आंखौ मिथिंगा बायदि थगायसुला। थाबाय था नों अराय बिबार जाना आंनि गोसो बागानाव। एसेनोसै लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोननानै लाइक खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन होननानै। गोजोन्थों।